जिल्ला बेंगिरि बिथांखौ जोङो मोनसे टीम फैनानै लोगो हमदों आरो लोगो हमनायनि मेन जाहोना जाहैबाय रिसेन्टलि जोंनि उदालगुरियाव जि माने सार्किट हाउस डिसि बे अफिसनि खाथियावनो थानाय जि सार्किट हाउस बे सार्किट हाउसआ रिनोवेट जादोंमोन आरो रिनोवेशन खालामखांनायनि उनाव जिखिनि बेयावहाय साइन बर्ड होनाय जादों बे गटे साइन बर्डखौ इंलिश आरो एसामिसाव लिरनाय जों नुनो मोनदों दा बेनिखाय बे साइन बर्डआव जोंनि बर' रावावबो लिरनाय थानांगौ बेखौ दाबिनानै जोङो दिनै मोनसे मेम'रेन्डाम डिस्ट्रिक्ट कमिशनार अफ उदालगुरि बिथांनिसिम जों गथायनाय जादों लोगोसेनो जोङो गोलाव सम जाबोबाय डिसि बिथांखौ सिगांनि डिसिखौबो बुंबोनाय जादोंमोन किन्तु खोब बेबायदि इमप्लिमेन्ट जायाखै आरो किन्तु दिनै जोङो माने रिटेन सहकारै जों डिसि बिथांनो मेम'रेन्डाम जों होनाय जादों जे बे डिसि अफिसाव थानाय जिखिनि माने नेम प्लेट्सफोर बे नेम प्लेट्सफोरा इंलिसावबो गैबावा एसामिसाव आन्था लिरनाय जादों बेफोर गासैखौ जाहाथे माने बर'आव लिरनांगौ आरो एसामिस इंलिशखौ राखियै बे बिथांमोननि बाथ्रा किन्तु बर'आ फार्स्ट प्रोभिजन माने मोननांगौ प्रथम जायगाखौ मोननांगौ जों बेखौ बिथांखौ फोरमायनानै फैदों खुगाजोंबो आरो रिटेनबो जों होनाय जादों दा बेवहाय आरो लोगोसेनो जेसेबांखिनि उदालगुरियाव माने अफिसफोर दङ बे एडमिनिस्ट्रेटिभ अफिस जानो हागौ सिभिल माने अफिस जानो हागौ आरो जेसेबां साइन बर्डफोर नेम प्लेट्स ग्ल' बर्ड बेफोर गासैयावबो जाहाथे बर' रावा सिगां सिरियाव थानांगौ बेखौ जोङो बिथांनिसिम दाबि लाखिदों आरो जोंनि दाबि लाखिनाय बायदि डिस्ट्रिक्ट कमिशनार मानागिरि बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदों जे उइदिन सर्ट पिरियड माने बिथांमोना बे माने बर'यै लिरगोन आरो जोंनिफ्राय मोनसे सम एसे सोंनाय जादोंमोन जे बेसांसो माने सर्ट पिरियड होनोब्ला बेसांसो जों सानना लानो हायो बे बाथ्राखौ एसे सोंनाय जादोंमोन दा बे हिसाबै बिथांनि बुंनाय बायदिब्ला उइदिन 1 मान्थ जोङो हानायसेबाङाव मोनफ्रोमबो अफिस आरो बे नेम प्लेट्स जेसेबां थागोन बेफोर गासैखौबो जोङो माने सोलायगोन आरो बर' रावखौ सोसननाय जागोन बे बाथ्राखौ बिथाङा खोथा होदों दानसेनि गेजेराव जुदि सोलायनाय जायाब्ला बिनि थाखाय जोङो जिखिनि बिहित बेबस्था जों लानाय जागोन डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांखौ जोङो लोगो हमनानै फिन खनसे गोसोखांहोनायजों लोगोसे आरो बिनि माने जिखिनि बेबस्था थागोन बै समाव टाइम आरो सिचुएसनखौ नायनानै बिथांमोननि जिखिनि खामानि मावनायनि प्रग्रेसखौ जों नायनानै जों बिनि रिएक्सनखौ जों बै समाव होनाय जागोन इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन